खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सालबारिनि कुरुबिलाव मोसौ सिखावनि उदखार। आमेरिकानि कनजुल जेनेरेल काटी गिलेस डाइसआ काजिरङायाव दावबायफैदों। तिनसुकिया पुलिसआ हाथियारजों लोगोसे आलफा उदांनि सानै केडारखौ खादों। सेकेन्डारि क्लाब फोरोंगिरिफोरनि सोलोंथायारि फोरमानलाइखौ नायबिजिरनो स्कुल इन्सपेक्टरनो लाइजाम। बांलादेश सीमायाव 10,000 जावा ड्राग्स टेब्लेट हमनो हादों BSFआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय आनन्द बाजार पुलिस थानानि सिङाव थानाय कुरुबिल गामियाव सिखावा मोसौ खावनानै लांनायाव सुबुंफोरखौ गिखांहोदों। थांनाय मोनायाव कुरुबिल गामियाव गंब्रै नखरनि मोसौ गलिनिफ्राय गासै माबा मोसौ खावदों। कुरुबिल गामिनि दिपेन बर्मननि दामब्रा मोसौ, कनक बर्मननि मासे मोसौ, पितराम बर्मननि मासे जोख्लि मोसौ, हरिचन्द्र बर्मननि मानै मोसौखौ खावनानै लाङो। खावजानाय माबा मोसौफोरनि बेसेना 4 लाख रांसो जागोन होननानै मोसौ बिगोमाफोरा फोरमायदों। खावजानाय सुबुंफोरा मोसौ खावनाय जाथायनि बेरेखायै पुलिसखौ गोख्रों सिग्रोमनो दाबि खालामदों। आमेरिकानि कनजुल जेनेरेल काटी गिलेस डाइसआ काजिरङायाव दावबायफैदों। दावबायनाय समाव काजिरङा नेशनेल पार्कनि डाइरेक्टर सनाली घोष आरो गलाघाटनि जिल्ला बेंगिरि पुलक महन्त आरो नुमलीगढ़ रिफाइनारि लिमिटेडनि सामलायगिरिफोरजों लोगो हमनानै नुमलीगढ़ रिफाइनारि लिमिटेडनि दिहुनथाइ गोहोखौ बांहोनो दाथायारि फेहेरनायाव बाहागो लाफानो आमेरिकाया गोसो दं होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प मोनहा बेनि बागै सावरायदोंमोन। बेनिखायनो मोननै हादरनि गेजेराव फालांगियारि बिथिङाव जौगाखांहोनाय आरो फेहेरनायखौ बांहोनो खाबु मोनगोन। बे बिथिङाव आसामा मैखोम बाहागो लाफानो हागोन होननानै कनजुल जेनेरेल काटी गिलेस डाइसआ फोरमायथिदों। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्ट एबा आलफा उदांनि सानै गोख्रों केडारफोरखौ तिनसुकिया पुलिसआ जागुनाव थानाय तिनकुफानि रिजार्भ फरेस्टनिफ्राय खानो हादों। लोगोसेनो बिसोरनिफ्राय हाथियारफोरबो जब्द खालामनो हादोंमोन होननानै पुलिस दलङाव फोरमायदों। हमजानाय आलफा उदांनि केडारफोरखौ नवजित असम आरो नितुल असम होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय सानै केडारआ बावैसो सिगाङाव म्यानमाराव थानाय आलफा उदांनि केम्पनिफ्राय हाथियार आरो गुलि बारुद लानानै खारखोमादोंमोन। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय डॉक्टर B.R. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ फराफारि फोजोबनाय फरायसाफोरनो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फोरमान बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि काटलिगावआव 2016 मायथाइयावनो गायसनजानाय फसंथाना नार्सिं आरो लेबरेटरि टेकनिशियानफोराव नेमखान्थियारि सोलोंथाइ होबोदों। फरायसा फरायसुलिफोरनि इयुन जिउ दानायनि थांखिजों गायसनजानाय बे सोलोंसालियाव देग्लाय बोसोराव लेबरेटरि नार्सिं आयदायाव फराफारि आबुं खालामनाय सा 100 सोलोंसाफोरनो बे फोरमान बिलाइखौ गथायो। सोलोंसालिनि मासिगिरि डाक्टर C. देवरिया हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमान बिलाइ मोननो हानाय सोलोंसाफोरखौ इयुन जिउनि खामानिनि थाखाय हामलायथि बावो। आसाम सोरखारनि गोजौ सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टरेटआ गासैबो सेकेन्डारि क्लाब फोरोंगिरिफोरनि फोरमानलाइखौ नायबिजिरनो थाखाय थांखि लादों। बेनिखायनो मोनफ्रोमबो जिल्लायाव स्कुल इन्सपेक्टरफोरनो लाइजाम हरनानै फोरोंगिरिफोरनि सोलोंथायारि फोरमानलाइखौ नायबिजिरनानै रिपर्ट गथायनो बिथोन हरदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कुरुक्षेत्र आरो मगध मुलुगसोलोंसालिनिफ्राय B.Ed डिग्री लानाय फोरोंगिरिफोरनि सोलोंथायारि फोरमानलाइखौ नकल मोननाय जादों। नगाव, शिबसागर आरो डिब्रुगड़ जिल्लायाव पुलिसनि CIDआ B.Ed डिग्रीखौ नकल मोननायनि उनाव आसाम रायजोआरि गोजौ सोलोंथायारि बिफाननि डाइरेक्टरेटनो लाइजाम हरनायनि उनाव बे राहाखौ लादों सोलोंथाइ बिफाना। बराक सेरफांनि काछार जिल्लायाव भारत बांलादेश सीमानि लिबारपुटा BOPनि बेंखनाव BSFआ गासै 3 कौटि रां बेसेननि 10,000 जावा ड्राग्स टेब्लेट हमनो हादों। हमनानै मोननाय ड्राग्स जावा टेब्लेटफोरखौ BSFआ काछार पुलिसनि आखायाव गथायनानै होयो।
पुलिस आरो रैखाथि हान्जानि जाफुंसारनायजों लोगोसेनो ड्राग्सनि फालांगिखौ नोरजिया खालामनो हानायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो पुलिसजों लोगोसे रैखाथि हान्जाखौ बाख्नायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।